अनजाग्रा लोगोफोर आरो आदै मादै बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोर नोंथांमोन बयखौबो बरायबाय जोंनि YouTube चेनेलाव बेबादिनो जोंनि कार्टुन भिडिअसफोरखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना गोबारैनो बुनानै हो जाहाथे जोंनि गोदान भिडिअसफोरखौ नोंथांमोना थाबैनो नटिफिकेसन मोनो फार्स्ट भिउआर जायो जाहाथे नोंथांमोनानो जोंनि फार्स्ट भिउआर जानो हायो आरो लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअसफोरखौ लाइक कमेन्ट आरो शेयारबो खालामनो दाबाव सापर्ट होलायदो बर'जों बर' औ नङाबा माथो दासो जादों दा गोसोनि अखोराङाव मानो गेलेफैयो नों पुर्निमा अखाफोर गोसोनि अखोराङाव मानो गेलेफैयो नों लाजलिस्लु देलायस्लु तुम्हें अपना बनाने की कसम खाई है तुम्हें अपना बनाने की कसम खाई है देलायश्री तुझे मेरा अपना बनाने को ला माला जोबबावगोन जाखो लकडाउनालाय माला नुबावगोन जाखो देलायस्रिखौलाय बे खाफालनि गेलेनायाबो माबादि नायदो दे जेब्लासिम गासिबो खुलामोन लकडाउन खुलामोन अब्ला सिख्ला सासेनिबो नाम्बार गैयामोन नाथाय दा बेसेबांबा गोबावनि उनाव खस्थ' खालामनायनि उनाव मोनसे नाम्बार मोनबाय थेवबो लकडाउन जाना होबाय ना बेरायनो मोनो ना मोखांखौनो नायनो मोनो ना मोजाङै बार जाहैनो मोनबावोलै जरा थांनोबो मोनला माबादि खाफाल जाखोलै बेलाय खाफाल -100सो जाबायलै जारलालै बे फाग्ला बिदिजों जायो सिखिरि नों बिबाराव हायलालाय हुयलालाय बागुरुम्बा बिबार बारियाव मानो बाहां बिरहां उरां फारां मुलुगमायानि मेगनाव नोंनि हायना गोनां आयौ फाग्लिया सोर सिखिरिखौ गोसोखांखो सोर सिखिरिजों बाजानो लुबैखो नोंलाय रावबो सिखिरिखौ आं गोसोखाङाखै मिथिबायना देलायस्रि आङो जा गरम मोननानैसो रागा जोंनानैसो गानखौ खनदों एफा गरम जाबाय बायोहाय लेलायनो एफा गरम खालामबाय बायथारोहाय बोथोरफ्रा अखाबो हाया माबो हाया सिग्लाबजोब्बाय उन्दुनो हाला रागाजोंसो खनखादों आं बे लकेलनि सिखिरिफोरखौ रावखौबो मोजां मोनाहाय बेखार जानाय लोंनायल'थार आङो बे बाहेरानि सिखिरि ऋतिक रशनखौनो मोजां मोनो बेखौनो आङो लाथारगोन बेनोथ' जादोंहाय फावदुर खाफालाव गैयाबा मारै मोननो दे मोजां सिखिरिफ्रानो बाफैया माथो बिबारावलाय खाफालाव गैयाबा बोरै मोननो मोजां सेंग्राफ्रा बयबो हाबासो जाजोब्बाय बेबादिजों बोरै जानांगौ उफ नंगौ देलायस्रि मा जाबावनांगौ दे बे संसारा बाहेरायाव थांबाबो कर'नानि दावराव न'आव थाबाबो गोलोमफ्रुजोबो आरो गोसथोलायनाय थाबाबो मेगनानो सिग्लाबजोबो जेरावबो दुखु आरो गरमजोंबो नै मोदोमा जोंना सिग्लाबजोबो गोलोमजोबनानै मा खालामबावनांगौ दे कलेजफोर फरायनाय टाइमावसो आराम फुचकाफोर जानानै गोसोखौ गोजोन होनो हायोमोन आरो मम' चावमिनफोर जानानै गोसोखौ आराम गोजोन होनो हाथारोमोन दा न'आव थानानैथ' बेफोरखौबो मोनजाला जेरैबो दुखु बे गोसो जायोबा आंथ' बे अमा बेदरफोरखौनो खनसेनो 1 केजिसो जानो लुबैलायलांबायहाय आरो लोगोसे बे दाउफोरखौ रद' खनसेनो आथिङाव हमनानै चिकेन ललिपपखौ मोनजानाय मोनबा हाबाब देलायस्रि जानानैनो गोग्गोम रंजानाय थाथारगौमोन आंहाय आङो माथो फैबाव फावदुर बे लिसु माखासेखौनो जाफैनांसिगोन टाइम पासनो जा गोदैनो माथो लिसुआबो दे लोगो मामबार लाबोदे दे जानोसै जारलालै बे फाग्ला बिदिजों जायो हेलौ देलायस्रि ना औ सिखारबाय साहा लोंबाय आच्छा मा खालामदों दालाय देलायस्रि हेलौ लावदुम आंबो सिखारबाय नै सिखारनानै दसे जिरायनानै दं फावदुरजों आंजों औ लिसु जानो नागिरदों औ जोंनि बागाननि लिसु फिथाइखा लावदुम जोबोर गोदैखा नोंबो जानो लुबैदों नामा आंबो ओरैनो दं बावाखै सिखारनायानो जा गरम मोनना हरावहाय उन्दुनोनो हाया बेलथाय उन्दुनांदो सिला जोबदों आंना गेन्जिफ्रा गासैबो सिमां मोगथां सिनानै थालाजोबदों गोलोमदैजोंनो मासे गरम जाखो बे बोथोराबो
बा मालायसो लेसु जालायलायदों हाबाब खम गोथाव जागौमोनलै बियो नोंनो बेसेबां गोदैखा बेसेबां लेसु बादि आरो मानो लेसु जाबावलायनांगौ नोंलाय हाबाब आंसो जानांगौमोन लेसुखौ नोंसोरनि बागानना गोदै जाखागोनलै नोंसोरनो जाबादि गोदैखा जा गरम मोनथारदों दिनै हराव आरो दासिमबो जा गोलोमफुदों आंनावसो उन्दुनायावहाय होसिनलाबायथारदों फाग्लिया जानो आथिंजों गिलिर गिलिर आहासो साला जोंबायमोन गरमजों आइखां बायखां जाथारदों फावदुरा ओमफ्राय नोङो मा खालामनानै दं दालाय लावदुम आंलाय मा खालामबावनोलै देलायस्रि नोंखौनो साननानै दं नोंनि महरखौनो अमा बेदरावबो नुयो आलु भाजायावबो नुयो दालि जहलावबो नुयो गासैबो खोरखिनिफ्राय बाहेरायावबो नुयो नोंखौनो सानगासिनो दं आङो मानो बेबादि गोसोखांथारनांगौ जाखो नंगौना नङा जाखो ओरैनो फेसबुक वाट्सएपआव नुखायो माथो बेफोरखौनो नायनानै थादो मानोथो एफा साननांगौ जाखो लकडाउन बोथोरफ्रावलाय ओंखारजालाबाया ओरैनोबा बिदि नङाब्रा देलायस्रि नायबाय थानाय जोंल' गोजोनला रायज्लायनायजोंल' गोजोनला सानसेबाबो बे लकडाउना जोबगोन ना अब्ला बेसेबां नायबाय थाथारगोनलै आङो अब्ला रावबो हमथानाय नङा रावबो हमथा हानाय नङा मिथिबाय दा बाराबा नोंसिनिथिंसो थांनो हाबावो आङो दाहाय थिग गैया आंजोंहाय खुनु थिग गैया आं गोसो जाबानो थांलाबायनो हागौ दे मावजि नै जोंहा लिसुखौ जाजोबनो नागिरदों दोनथ'दो आरो नोङो फैथारनो गोसोबा 11थानि सिगाङावनो फैनांगोनहाय लामानिफ्रायल' बेबो नायनानै थांदो आरो जोङो नैबे लिसुखौ जाजोबखांबासो दा फ्रि जाखागोन दोननोसै होमबा ओके प्यार किया तो कोरोना से डरना क्या आयु फाग्लि सोरजों एफा गोदै मिलौदो रायलायहरबाय थाखो नोंलाय लावदुममोन नामा औहाय फावदुर लावदुमसोमोन बिदिनो हरबाय थाथारोहाय बियो फुंबाबो बेलासिबाबो सानबाबो अ माय गड थुरुलाबसो जाबाय नामाहाय नोंसोरलाय लकडाउननि दसे सिगांसो लोगो मोन्दोंमोन नोंसोरो एफाग्राब गोदै रायलायबाय थाग्रा जाथारबाय माथो एथ' ट्रास्ट खालामथारो नामा नोंसोरलाय थुरुलाबसो जाफ्लांबाय नामा नोंसोरलाय हा देलायस्रि आयु फाग्लि थुरुलाब बोरै जानो आंबो बेखौ आंनि लोगोफोर बादिसो सानो बेस्ट फ्रेन्ड बादिसो सानो आङो बे थुरुलाबसिम आं थांथाराखै गावसो आंखौ फसायथारो खोमा ओंखायनो बिराद हरबाय थाथारो बिदिसो होमबालाय बेनि थाखाय नोंहा फिलिंसानो गैखाया नामा बेसो नोंखौ होमबालाय सिथाब गोसोथारनानै दङ बेबादिनो थारहाय दानि सेंग्राफ्रा बेफोरखौनोथ' मोनथिनानै आं नोंनो खिथाखायो बेलाव बादि सिथाबनानै थाथारो मोनथिबाय सिख्लाफोरखौ आरो गावसोरनि जालावहाय फासायनानै लायो मोनथिबाय आरो नोङो साबधान थायाबा आरो नोंखौ इमसनेल अत्याचार खालामबावगोन नोंथ' मोनथिखागौ दानि जुगाव मा जायो बेफोरखौ मोनथिया बेफोरखौ आंबो फावदुर आंबो साबधान इन्डिया नायखायोना बेफोरबादि जानाय जाथायफोरखौ आंबो मोनथिखायो आरो आङो हरखायाना बेनो गावसो आंनो हरखायो गाव हरनायाव आंहा जेबो लस गैयाहाय आंहालाय बेबादिनो आंनि लोगो बादिसो रायलायबाय थाखागोन बेजों गावहा मा सानबाय थाथों आरो मा बेबादिनो मेरला सेंग्राफ्रा आंनि थाखाय फाग्ला जानानै दङ नाथाय आंसो बिसोरखौ केयार खालामा माथो बिदिसो हाथारगौहाय नोंबो फाग्लि दिनैबो गरमानो देन्जारथारलै आसोल माथो एसे गानफोरखौनो खनलाबायदो नामा टाइम पासफोर जानायनि आइले जाइले खानायखौ खेबसे बिलिरनि जारु खावलायखौ खेबसे खुदुमनि हिटखा आज दिन है सानी और हम भी पानी आ जाओ फोटो मेरे की तू सेल्फी मेरे की पैसा मुझे दे मुझे चाहिए मानी आज दिन है सानी वाह हासन अरे रोंगौलै नोंबो सालाफ्रा बेहायसो गान खनलायबावदोंलै आहा बेखौनो जाम्बा बादि गामियावसो नागिरहैलाबायदों आराम जिरायना दंफैलायबावो आरो खबरबोफोरा फाग्लाफ्रा मा मोखांजों खबर हरबावनो सालथे मा गयदा होननाय जाखोलै सालथे खबर हरनायावलाय मा मोखांनि खोथा दंब्रा खम जारला नङा होमबा लावदुम नोंहा मालाय गार्लफ्रेन्ड मोनबायब्रा बिजि जाबाय थायो बेनि थाखायनो जोङो फन हरनो बायो लिंहरनो बायो नोंहा मालाय बेस्थ' थाबाय थाथारो ओंखायनो मेरला जों नोंखौ लेंहराखै आरो माथो बेहायलाय मानोथो गाज्रि मोननांगौ दं नोंहालाय बेसो आरो खोथाया मा गिदिर खोथा जाखो बेलाय जाम्बा सानोलै नोंसोरो साना सोनाबनिफ्राय ओंखारबाबो जेब्लायबो लोगोआ लोगोखाब्रा नोंसोरखौ आं बोरै बावनो हानांगौ जाम्बा जलदा बावदा फाग्लाफोर नोंबो ना सालथे नोङो जोंखौ दाबो एफा मोजां मोनो
दाबो अब्ला नोङो जोंखौ बावाखै, नोङो जोंखौ दाबो थार लोगो सानो, बेखौ साननानैनो दुखुसो मोनलायलायबाय आङो। इमोसनेल खालामलायबायलै नोङो सालथे। औथ' बेबादि फाग्ला खोथाफोरखौ मानो सानोब्रा नोंसोरलाय जाम्बा। ओमफ्राय इमोसनेल जाबा बेबादि गाबोलै, मा नोंबो सिंगिं आइडलनि नेहा काक्कर बादि जानो सानबाय नामा? नङालै सालथे नङा, ये तो मेरे खुशी की आंसू है यार। भिडिअखौ जोबजासिम नायबायबा नोंथांमोना भिडिअआवहाय लाइक आरो कमेन्ट खालामलांदो आरो जोंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा नोंथांमोना गाहायाव थानाय साबस्क्राइब बाटनखौ थुनानै गालांदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना थुनानै लादो, जाहाथे जोंनि गोदान भिडिअसफोरखौ नोंथांमोनानो सिगांसिन नुग्रोनो मोनो। थेंक्स फर वाचिं लोगोफोर, थेंक इउ, गोजोन्थों।